खुलुमबाय नोंथांमोननि ससियेल मिडियानि जुरियते जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जिथु दतमा हाई स्कुलनि गेलेगा फोथाराव 29 तारिख खालि गाबोनो भटार्सफोरनि मोनथायनि सोमोन्दै एसे सांग्रां मेल आरो लोगोसे मा होनना बुङो रेलि नि हाबाफारि लानानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै लाहार फाहार लागासिनो दङ जेनेबा जोङो दा बे खाथि खाला डिस्ट्रिक्टफोरखौ जों बुंनो सानो बा नोंथांमोननि जुगिदि खावलायनो सानो जे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला समाजनि थाखाय मा मावनो थांदों आरो इन जेनेरेशन जेरैबायदि सेंग्रा सिख्लाफोरनि खामानिया गासैबो मेसिना सेजोबलांगासिनो दङ बे हिसाबै भटारशिप एक्चुअलि मा बुस्थु आरो मोनथायखौ जोंनो नांमारगोन ना नांमारा बेनि थाखाय जोङो गासैबो भटार रायजोफोरखौ जोङो गुरैयै खावलायो जे नोंथांमोना गाबोनो 10टा बाजानिफ्राय दतमा हाई सेकेन्डारिनि गेलेनाय फोथाराव गासैबो फैनांगौ जाति धर्म गासैखौबो जोंनि लोगोआव कुनु जाति धर्म गैया जों भटार्स जों बे बुहुमाव मानसि हिसाबै जोनोम जानायाव जों मानसि जाति मोननैल'सो मिथिगौ हिन्जाव माहारि मोनसे जाति आरो हौवा मानसि मोनसे जाति बे हिसाबै दिनै बहुद गोरों गोरा सेंग्रा सिख्लाफोरा बुंदों भटारशिपआ असम्भब किन्तु भटारशिपआ असम्भब ना सम्भब नोंथांमोना माने दंफां सिङाव जिरायनानै बा सोरनिबा न'खर सिङाव जिरायनानै हाबसो खामानानै बुंबाय थानायखौ जों लुगैया नोंथांमोना अपेनलि फैनांगौ फैनानै जोंनि मोनथाया सैथि नंमारगोन ना नंमारा जों मोननो हानाय बेबस्था दंना गैया बेखौ नोंथांमोना गासिबो फैनानै गाबोननि बे जोंनि मेलाव गासैबो जोंखौ सहयोग होफैनांगौ आरो नोंथांमोनाबो बुजिनांगौ जे जों बे बुहुमनि भट होग्रा रायजोफोरा जे जों मालिक जोंनि एमएलए एमपिआ जे जोंनि भटार्सफोरनि गुलाम बे बाथ्राखौ जों भटार्स पार्टीया इन्टारनेशनेल बुंगासिनो दङ किन्तु दिनै जोंनि बर' हारिखौ धंस खालामनायनि षड़यन्त्र VPI आरो UPPL खालामगासिनो दङ दाखालि 23 तारिखआव मा जाखो चिराङाव बेनि कारणे दा जों UPPLनि बिरोध नङा बा माने BPFनि बिरोध नङा किन्तु UPPL आरो BPFआ मानि थाखाय जोनोम जादोंमोन बर' जातिखौ डेभेलप खालामनायनि थाखायसो बे जोनोम जादोंमोन किन्तु मोनसे समाव NDFBजों BLTजों गावजों गावनो गावनि हारियानो बुदलायबाय सुदलायबाय अनेक सेंग्रा सिख्ला गोमोरलांबाय किन्तु बेयाव कुनु रायजोनि डेभेलप गैया सानैसो दालालनि सानैसो नेतानिसो डेभेलप जाबाय किन्तु बर' जातिया दिनै गरिबनि सायाव गरिब जागासिनो दङ आरो साखरिनि खामानि सेंग्रा सिख्लानि खामानि मेसिना लांगासिनो दङ बिनि थाखाय इन जेनेरेशनखौ जोङो खावलायो जों सेंग्रा सिख्लानि थाखायसो खामानि मावगासिनो दङ जोंहा बैसो जाबाय जों बारा दिन थाला किन्तु सेंग्रा सिख्लाया जाय 25 बोसोर जाय 30 बोसोर जाबोदों बिथांमोना अनेक सम दोङो किन्तु बिथांमोननि खामानि मावना जानायनि कुनु रास्ता गैया बिनि थाखायनो जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय गासैखौबो रायजोफोरखौ जों खावलायो चिरांनियानो जा क'क्राझारनियानो जा दतमायानो जा धुबुरीनियानो जा गासैबो भटार्सफोरा फैनानै जोंनि बे बाहागो लाफैनांगौ होननानै जोङो नोंथांमोननि फेसबुकनि जुरियते जों खावलायनाय थाबाय।